खुलुमबाय आं जेएन बर' दिनै जों चिरां जिल्लानि सिङाव थानाय नर्थ गान्दाबिल गामियाव दंफैयो मानोना बोहैथि दाननि 31 जानुवारिनिफ्राय 2 अक्ट'सिमाव जानो गोनां बङाइगाव सार्केलनि 69थि एनुवेल कनफारेन्सनि थाखाय माखासे थाग्रा देरा न' लुनो गुबुन गुबुन मण्डलियाव बिथोन होजानाय बायदि गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय देरा न' लुफैनायखौ बेयाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 31 अक्ट'निफ्राय जानो गोनां एनुवेल कनफारेन्सनिफ्राय जानाय बे एनुवेल कनफारेन्सआव मोजां इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय आरो बायदि बायदि रंजानाय इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइफोर आरो गोबां सोरगोनि धोनफोरखौ नोंथांमोना बे कनफारेन्सनि गेजेरजों बुथुमनो हानाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिम खावलायबाय बे सभायाव लैहोर लैहोर फैनानै इसोरखौ समायनायनि नामाव आरो सोरगोनि धोनखौ नोंथांनि जिउआव बुथुमनो थाखाय नोंथांमोन बयखौबो बे सभायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। बिदिब्ला नायलांदो दिनै बे माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोननो दानो बे समाव दिन्थिनो लानाय जाबाय। 69 बङाइगाव एनुवेल कनफारेन्सनि नै बेखौ जे गामसा माहाजोन बसआ दिनै लंपेन्ट गानबो लायसिदों हनै माबासो खेबैले दानलाय नायनो हाया बुहुमा नोंनि गाबनाय मिनिना जायनि थाखाय बोहैबाय बायदि गाबनि मोदै गुबुंले संसाराव सुबुंनि मेगनाव दिनै सुखु दुखु जिंगानि सिमा गैयै मुलुगाव असे गोमाबाय सुखु दुखु जिंगानि सिमा गैयै मुलुगाव असे गोमाबाय गिनांगौमोन मोसा मुफुर सिंह लख्रा नाथाय सुबुङासो सुबुंखौ हनै गैलिया सोलाव सोफोन धोरोम फारागथिजों सोरबासो गावबा गाव बुहुमा गावबा गाव बुहुमा
खोमसि गोमालांबाय मिथिंगायारि माहारिनि जिउ लाना आइखां बायखां जेरै मेरै